सोरनि नोंनि ना बहानिफ्राय फैदों पाटगावनि ना पाटगावनि माथो लकेलनिसो नै आंनो बियो फिसाद्रायगोन नामा बेसेबां हामाखै 30 ओमफ्राय नै फिसाद्रायगोन नामाथाय ना नै बेहाय गस्ला लंपेन्ट ड्रेस जिन्सफोरनि बिराद मोजां ड्रेस दङ आरो ना ओमफ्राय नै फंबायमोनहा बायनो सोंफैदों ओमफ्राय सोरबा लांबायबो आरो ना सेलबो जाबाय बेहाय माने बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माने मा जादोंमोनलाय इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल बे प्रग्राम जादोंमोन आरोना ओमफ्राय बे गोबां मानसिफोर सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासिबो उन्दै उनला बे बाहागो लाफैदों आरोना बेरायफैदों नायफैदों इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल प्रग्रामाव दा नै फंबायाबो नै मा नायदों नोङो लंपेन्ट कटन लंपेन्ट नायनां कालारा बरियाना मा लंपेन्ट बियो कटननि खय नाम्बार बियो 32 हामो बरिया हामो 32 बा लादो हामबायमोन लादो ओमफ्राय हामो गोलावा जायो आरो नै माबाबो आर'नाइबो लानो नागिरदोंमोन आर'नाइबो लानो आर'नाइ गस्ला लादो बेसे जागोन 800 एसे खमायगोन 800 इन्दि सि नङाना बियो इन्दि नङा बे इन्दिनि नङाना इन्दिनि नङा बियो इन्दिनियावलाय आयौ 4000 गाहाम थाङो इन्दिनिबा बे इन्दिनि नङा आरोना कटननि आर'नाइ बियो कटननि आर'नाइ इन्दि सि नङा आरोना ओमफ्राय गोबां मोजां ड्रेस दंबावो नै लंपेन्ट गस्ला इन्दि र' हामो नायनायनि जागोन ना जाया नै फंबायमोनहा लाबाय आरोना लाबायना लाबाय आरोना फैसा होनाय बिल पेमेन्ट बुरजा फिनलायगासिनो बाजाराव थाङो ओरै गुरुबासा साद्राया गान फुवार गान दानि गाननायलाय न ओरैजायबो नै ओरैजाय बर' दख'ना फानदों आरोना ओमफ्राय गोबां बिहरदों लाग्राफ्रा बहानिफ्राय आदैमोना पाटगावनिनोखा ना लकेलनिसो माथो लकेलनि दाम दंथ' 1800 1900 दं दायो नै नानिमोन लानो नागिरदों आरोना नायदों बासिदों गोसोमा खारगोन बे दावदै खुन्दुं बिदिनो थाखायो दख'ना जोबनै जिन्सफोरनि ड्रेस जाफुंबाय नै लंपेन्ट लानो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो दामा फिक्स जाथ'वाखै बेसेबां होनदोंथाय गसोबायमोन आं बुरिया जायो आरो नै गस्लायाबो सेक दंखायोमोन बरिया लादोबो ओमफ्राय गाननायबाय गस्लाया सेक हामखायो गस्लायाबो नै बिदिनो कालार ना सेम जायोथ' मिलायो लाजोबनो हायासै केमेराया एसे डिसकाउन्ट खालामजागोन डिसकाउन्ट खालामदों लाथिख' मोनथामनि गाहायाव बिदो लाथिख' मोनथामनि गाहायाव बिदो मोननैजोंब्रा मोननैजोंथ' हाया ओमफ्राय बे बेसेबां सादा गोलैलाजोब्बायसो नै मानसियानो गोदोंगोन ना गाननायबाय आं सेक एला हरदो एला एसे प्लेन नांगौमोन आंनो एसे बांद्राय हामनाय मोनबाय ना खम जादों हामनाय मोनबाय एसे सद्राय मोनदों नों गाननायखौ होदोंना बेनिफ्राय गोलावसिन सिंसिन ना बांद्राय गोलाव फैबा हिप हप स्टाइलसो नुगोन बांद्राय मोजां नुदों आरो हामबाय एबार हामबायमोन लानोसै ना
लादो दायो नै बायनायजों लोगोसे गाननायखाबायबो आरोना समायना समायो जाबाय नै इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल प्रग्रामाव फैनानै नै गस्ला बायदिसिना ड्रेस बायसिगोन आरोना जोङो दायो ओमफ्राय फंबाया लानो नागिरबाय नै दायो दाम खालामनांसिगौ आरोना जाखाबाय जानाया ओमफ्राय एसे दाम खमायनोसै हारसाफोरनि बादि बारा होखाना जों ओरैनो 20 थाखासो गारनि नामा नर्माल मार्केटाव बेसेबां मोनो बेयाव बेसेबां मोनदों कम्पेयार खालामनानै नायनो हाबाय जोंथ' रावनिजोंबो बारा कम्पेरिजन खालामफेरनाय जाया नायनो हागोन नोंसोर कम्पेयार खालामनानै दायो लासिगोन नै लंपेन्टबो गस्लाबो सेक लाबाय आरोना ओमफ्राय दायो पेमेन्टआ बेसेबां जाखोथाय नै जोंना बैसागु बोथोरा बर'फोरनि बैसागु रंजानाय बोथोरा सफैलायगौ नालाय ओमफ्राय नै आर'नाइ जायफोरा आर'नाइनि गस्ला गानो नै बिराद मोजां मोजां आरोना दाम खमनिबाबो सोलियो आरोना बियो 700नो कटननि आरोना बियो इन्दि सिनि नङा कटननि नै दायो लाबाय दायो नै पेकिं खालामबाय ओमफ्राय जों दा लानानै हिउ थांसिगोन आरोना थेंक इउ हेनसे लानोसै नै गोजोननाय थाबाय दायो बायहेरायाव ओंखारबाय ओरैजाय नै बर'फोरनि दख'ना दखान दंलाजोबो आरोना ओमफ्राय ओरै एक्जिबिसन हलावबो बिराद मोजां मोजां दख'ना गाननाय जोमनाय फानदों थ' लोगोफोर जों दा थांनो ओंखारबाय आरोना मोनाबायबो समा हा नों नुखांबाय मालाबानो ओमफ्राय मा लानो फंबाय मा लानो नागिरदों गस्ला लानो नागिरदों आरोना लादो फैनानै माबायदि मोनदों ओरैनो मोजां ना ओमफ्राय सिङावथ' हाबखांजोब्बाय औ बेरायबायना ओमफ्राय उनाव फैदो ओमफ्राय साबेसे जादों नोंसोर लोगोफ्रालाय 6 जन दं ना औ ओमफ्राय नोंसिनाव बबेनि पारगौनि लकेलनि जोबसै आरोना दे फंबाय दा जों थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय गारिया जोंना बैयाव पार्किंआवसो दंहैयो दा थांनोसै जोङो बेरायहैबावनो थांनोसै दा बेरायबावनो नों भिडिअ खेबजोबखाबायना भिडिअ खेबखांजोब्बाय थांनोसै दा नांगौबा फैयोबा फैसिगोन दा फैनांगौ फैगोन जोङो जेकेट टेकेट लानानै दरिमन बायदिसिनाखौसो नांगौमोन दरिमन माने मा बुस्थु दरिमनखौसो नांगौमोनलै बिथिं गैया मा दरिमन बै गिदिर पाइपनिया मा दरिमन बुस्थुफ्रा बै खावलिफोर फानग्रालै बिदिखौसो सोर लांनो नाम दरिमनसो बुङो बेखौ दरिमन कहाँ से आता राजस्थान ओ राजस्थान 70 days. 50 টাকা लो 50 का लो लादो देरफुवाबे दायो नै बिथांमोना राजस्थाननिफ्राय फैदों आरोना जोंनि क'क्राझार बड'लेण्डआव नै बिदि दरिमन फानफैयो आरोना बिसोर बिराद बुरजा फैदों एकदम गोदो रिदां दं आरोना ओमफ्राय नै दायो बेसेबां लाखिगोन 60 लाबायलै 60 थाखा लाबायनो 60 थाखा बेसेबां बायोमोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो दा जों थांनोसै दा फैफिननांगौबा फैफिनसै जोङो थ' माने जों गस्ला गिदिर लायाखै नालाय मा नाम बियो दरिमन बस चलो